फोथायखेबस'नि गुबुन मोनसे मुं बिस्वजित, बिस्वजित, बिस्वजित। दोंसे खन्थाइ आरो बिस्वजित दैमारि। दासान्दि दोंसे खन्थाइया बिटिआर हालामाव गोसारगासिनो दङ। फोथायखेबस' मुंनि बे खन्थाइया बिटिआर हालामनि राजखान्थियारि आबहावायाव सावरायजानाय आयदा जानानै दङ। बे खन्थाइनि थाखायनो आसाम आयेन आफादनि बिबुंथिगिरिया सुख गैला। बिजेपि दोलोनिफ्राय बिटिआरनि चिफ जानाय सिमां सुजुनाय समावनो बे खन्थाइनि नुजाथायनाया बिथांखौ जोबोरै जारलायाव खोख्लैदों। बिथांनि बिटिआरनि चिफ जानाय सिमाङा सिमाङैनो थालांसिगोन नामा? फोथायखेबस' मुंनि बे खन्थाइया बिथांखौ थांखिनां हारिनि फोथायखेबस' महरै दिन्थिफुंनो नाजादों। सानसे बेलासे हारिनि जोहोलाव महरै सिनायजानाय बिथांखौ फोथायखेबस' बुंनाया बेसे गनायजाथाव, बेखौ रायजो राजायासो बिजिरसिगोन। खौरांगिरिजों मोगा मोगि जानाय समाव बिथाङा मा बुंखो, खोनासंदिनि। फोथायखेबस'नि गुबुन मोनसे मुङा मोनसे साननाय हानायनि मोनथाय दङ आरो बे हिसाबै बयनिबो साननाया एखे नङा। बिथाङा हयथ' बबेखौबा दिगखौ नायदों आरो बे दिगाव नुदों बिथाङा जे आं माखासे बेलायाव हयथ' फोथायखेबस' खालामनाय बायदि जादों आरो बेखौ नुनानै बिथाङा बे मथे हयथ' बे खन्थाइखौ लिरदों। जियानो जायाथों, गावबा गावनि जिथु मावनांगौ बेवहाय मानसिया जेब्लायबो मुखुब थानांगौ। बेखौ लानानै सोर मा बुंदों, बेखौ जोङो बाराद्राय नायबाय थानो खामानि मावनायनि बेलायाव आंहाबो ओंखायनो बे बेलायाव जेबो गैया, गाज्रि मोननायबो गैया, दुखु मोननायबो गैया। बे जाबाय साफा साफा मानसिनि सानस्रि। गथिखे बिनि सानस्रियाव आं हयथ' सानफ्रामबो गाज्रियैनो माने नुजाबाय थादों।